गाइस बिराद थान्दा जादोंहाय बाराबो बारसोदो स्लिउ स्लिउ नोंथांमोना बेकग्राउन्डखौ खोन्थिलांनो हो दसे नोंथांमोना नायलांबानो जाबाय लाइभआव बार स्लिउ स्लिउ फैनानै बाहेरायाव ओंखारदों जों दसे ओरैनो नायनायनो बिराद स्लिउ स्लिउथार बारानो नै गाइस बेकग्राउन्डखौ नायलांलाय बिराद बारसोदो नै पाहारा खाथियावनो जायो नालाय स्लिउ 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 बाराबो नै बैयावसो हमनो हायो बार बारनायखौ सान्दुंआबो एसे एसे फैदो नोंथांमोन फैनायालाय ओइखिनियावनो पाहार सायावनो बिराद मानसि दङ इफोरखै गोजौ गोजौआव फाग्लासो नोंथांमोना नुबा आसरित जागोन गोजौ गोजौआवनो दंसोगारो पाहाराव मानसिफोराबो एकदम बार बारनायखौ नाय नै बिराद बार बारसोदो स्लिउ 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 नै माबायाव हमनो हायो आरो बांसिन नारेंखल बिफांनि बिलाइयावसो बांसिन हमनो हायो एकदम थानोनो सुखुवाखै बाहेरायाव ओंखारनानै ओइनो आं जुम खालामना खोन्थिनोसै बिराद स्लिउ स्लिउ बारानो बाहेरायाव ओंखारदोंना स्राव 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 थान्दा जासोदों नोंथांमोननोथ' खोन्थिबायानो आं गाइस नोंथांमोननोथ' खोन्थिबायानो आं गाइस बार माबायदि बारदो स्लिउ स्लिउ बारनायानो भगबान दा आं रुमाव हाबफिनसै गाइस नोंथांमोनहा कमेन्ट बक्सआव मा खोन्थाहरबानो जाबाय वाव थान्दाथार बाहेराव ओंखायनो आं रुमाव हाबफिनबाय गाइस एसेबां थान्दा जेकेटखौनो खुनो हायाखै आं नोंथांमोन नङाबाथ' जेकेटखौ खुगौमोन आं गोजांनायखाय बार फैदोंना आरो दसे रायज्लायनोसै जोङो नोंथांमोनजों जिरायनानै हेल' गाइस कमेन्ट बक्सआव मोनसेसो हर गाइस बोरै जादों सानैसोआ जोंना टिभि नायबाय दं नाइट डिउटि मावना फैदोंमोन बिसोर उन्दुथ'वाखै जाखांना उन्दुनो नागिरदों जों आरो दा थांसिगोन दसे थाना डिउटियाव सानजौफुनि जाखांनासो थाङो आङो मथा मथि 1टासोआव थाङो आरो आं गाइस कमेन्ट बक्सआव खोन्थाहर गाइस दुगैनाया मैया दुगैदों दिनै दुगैला आङो मानो होनोब्ला दिनैबो बांसिन थान्दा मोनदों बार स्लिउ स्लिउ बारनानै ओंखायनो दिनै दुगैला गाबोन दुगैगोन गाइस कमेन्ट बक्सआव खोन्थाहर गाइस नोंथांमोना माबायदि मोनदों आंनियाथ' जादोंना जायाखै लाइभफोराबो मैयाबो मोनसे लाइभआव फैदोंमोन आं दसे बेयावबो कमेन्ट गैया गैनाया मोनसेबो कमेन्ट गैयामोन कमेन्ट लाइक होबा मोजां नुयो मोनसेसो होनांगौमोन गाइस गाइस नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय
लाइभआव फैनाया मोजां जादोंना जायाखै। थान्दा सानैसोआ टिभि नायबाय दं। आं नोंसोरनो रुमखौ मोननैसो खोन्थिलांनो गाइस। खोनाबाय? रुमखौबो आं खोन्थिलांगासिनो। नै बेकग्राउन्ड खोनादों। नैबेयो लेट्रिन गाइस। जोंनिया बाथरुमा नैबेबो बाथरुम। बेहाय मोखां ओरै सुजायो बाथरुमनि। नैबेहाय आरो मोनसे रुम थायोहाय। रुमा मथा मथि 6टा दं जोंनाव स्टाफनि गोजाना गाइस। 6टा ओमफ्रायहाय साथामै थायो जों मोनसे रुमाव। ओजोंहाय एसे सान्दुं नांदो गाइस नै। ओजोंहाय एसे सान्दुं नांदो। खिन्थु जों थानायाव बारा सान्दुं नाङा। बेनिखायनो माबासोयो आरोना गोजांसो। खाथियावनो जोंनाव लानजाय जाग्रा दंसोयो। सब लानजाय जाग्रायानो गोजा लोगोफोर। माबाफोरा जों थानाया बैनो नाहरबानो जाबाय नै। लानजाय जाग्रायानो गोजा। आं नोंसोरनोथ' रुमखौबो खोन्थिबायानो गाइस। नोंसोरनोथ' रुमखौबो खोन्थिबाय गाइस ना। खाथियाव जोंना लानजाय जाग्रा गोजा थायो। बेबो लानजाय जाग्रायानो। खिन्थु जोंनिया रुमा एकदम सेपारेट आरो 2-3 थालायाव। ओंखायनो बिसिनिजों एकदम नांदेरखाया जोंनिया गाइस। ओंखाम संग्रा केटसिंखौथ' नोंसोर नुखाबायानो जानांगौ। ओंखाम संग्रा केटसिंआ एसे टिभि नायबाय दं। ओंखाम संग्रा केटसिंआव खोन्थिलांनो हागौमोन दा नोंथांमोना आरो नायनानै मोनदां। नोंथांमोन मोननैसो बाथ्रा सावरायनि नामा? दासान्दिथ' निउस मिडियायावबो जोबोर माबा जागासिनो गाइस। भाइरेल जागासिनो। भाइरेलखौ आरो मा बुंनो ना। मा होनो बियो वेस्ट बेंगलनि हिन्जाव नामा लादो एनिथिं एमजि नामा गाइस। बिसोरखौ आरो मा बुंनो। ससियेल मिडियायाव हाबा जादों होननानै बेबायदि एंगारजाया नङा होनबा। दा सोरखौ मा बुंनो। बिसोर गावसिनि भिउनि थाखाय बिदि एंगारदोंमोन जानो हागौ। भिउ माने जेनेबा भिउ फैबासो फैसा मोनगोन नङा होनबा। भिउ फैयाबाथ' फैसायालाय मनि मोनो। दा बिनि थाखायनो बिसोरो पार्सनेल माबाफोरखौबो एंगारोबा बोरै जागोन नङा होनबा। आसलथे ससियेल मिडियायाव बिमा बिफा गासैबो बिदा बिनानाव गासैबो नायो। ओंखायनो बिदि एंगारजाया आरोना गाइस। हाबा जादों होननानै बिदि एंगारनाया गोरोन्थि जादों आंनि मथे आरोना। नोंथांमोननि मथे माबायदि जादों खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव गाइस। दोनथ'नोसै नामा गाइस। थेंक इउ। गोजांनाया एसे गोजांदों नै। दे थेंक इउ गाइस।